सायाव जेबो नलेज गैया नालाय जानो हागौ बिनि थाखायनो 100% गोरोन्थिया जाखागोन बेखायनो बे आयदाखौ दा मोनथां आं बेखौनो सिगाङावनो खावलायखायो बेखौ नायथारनो गोसोबा नायनो हायो लाइमोनफोरखौ खावलायनायनि सिगाङाव आं नैबे बाथ्राखौ बुंगोन दिनै BTC गभर्नमेन्टआ बा BTR गभर्नमेन्टआ जाय हाबाफारिखौ लादों थारैनो बे हाबाफारिया जोबोद बाख्नायथाव आरो जोबोद थुलुंगाथाव जादों मानो होनना बुङोब्ला जों मिथिगौ जोंनि नर्थ इस्टआव दि मोनसे 6 सिडुल दं बे बाथ्राखौनो जानो हागौ गोबाङानो मिथियामोन दिनै नैबे हाबाफारिखौ लानाय लोगो लोगो जोंनियाव दि मोनसे 6 सिडुल दङ बेखौ जों मिथिनो हादों लोगोसेनो मोनसे 6 सिडुलनि गेजेराव मरेल कालचार हिउमेनिटि बेखौ एक्सचेन्ज खालामलायनो मोनदों आरो जोंनि गेजेराव जिखिनि थाखोमालायनाय टेलेन्ट खेलायावनो जा कालचारावनो जा बेखौ जों दिन्थिलायनो हादों बेखायनो आं BTR गभर्नमेन्टखौ गुबुन गुबुन हाबाफारिनि गेजेराव नैबेखौ आं जोबोद बाख्नायगोन लोगोसेनो जों नुदों गोबां गिदिर गिदिर मेला जौ जुवा बेफोरखौ जों नुबोबाय दङ बेफोरजों जोंहा गोबां खहा जाबाय दङ नाथाय जोंनि नैबे हाबाफारिया जोंनि समाजनि लाइमोन जिखिनि लाइमोन जाखांफुनाय बिसोरखौ जोबोद थुलुंगा होननानै आं फोथायनाय दङ गेलेनाय आरो हारिमु बे मोननैजों नोंथाङा हारि हारिसानि गेजेराव खौसेथि फैयो होननानै सानो 100% हारिमु आरो कालचार बे मोननैजों समाजनि गेजेराव जोबोद मोजां गोहोम खोख्लैयो मरेल देहा आरो गावनि जिउनि थांना थानायनि राहा जों बेफोरखौ गेलेनाय आरो हारिमुनि गेजेरजों लानो हायो नोंथाङा गोबां रां आरजिनो गोसो जादों नामा? जुदि गोसो जादों अब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। निउ इन्डिया टेक्न'लजिज मास्टार फ्रेन्चाइज अल आसाम एटिएम सार्भिस हिटाची एटिएम एन्ड टाटा इन्डिकेस एटिएम फसंनानै नोंथाङाबो गोबां रां बुथुमनो हागोन। लाइमोनफोरनिफ्राय जागायनानै बैसो जानाय गासिबो बैसोनि सुबुंफोरानो बे फालांगिजों गोरलैयैनो रां आरजिनो हागोन। नोंथांनि गामियावबो बे एटिएम मेसिनखौ फसंनानै नोंथाङाबो मुलाम्फा मोननो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 7002005072 एबा 9401230135 जानबुं अनजिमायाव दिनैनो सुलाद ला।